मेनी 23 तारिखो गवर्नर नो जों डेपुटेशन रखा जों गवर्नर नो स्राय स्राय साखा एडिसी हाफां अबो एडिसी इंकेटिटी एडिसी ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल अबो बरक रंगनी सो सासन साकबाय नायकल जागनाय साकबाय थां पिदुल जागनाय आमसाय हनै खालाय जाखा एंका आ जागाव ताबो नुखा पेंडेमिक नि जरागो बोटुं मालिया एडिसी नि पीरियड पाइका काहामको एंका आबनो राज्यपाल हस्तक्षेप खाइगै बनि मुसुकमाना संखा आबो काहामको चंगै मानो किन्तु ओ जागाव जों नुखा गवर्नर ब कुनो पब्लिक नि कन्सर्न नालिया कक सालिया पब्लिक नि ताहसनाय सेंटिमेंट नाइलिया ऑब्जर्व खालिया हाइख्लाइगै सुदु गवर्नमेंट सुदु सरकार बदि बाया सगै ब एडिसी हाफां एक्स सेक्रेटारी जीके रावनो ब संगै रखा इनका आर निवा स्राय स्राय नुकजाखा पेंडेमिक नि जराफानो पेंडेमिक नि जेसफानो एडिसी इंमा ताहनाय इलेक्शन इंमा यांथों हाइफानो एडिसी ना नाइकल नानि बांगै सिनिया नुगिया फातानि बरकनो संगै माया इंडिया नि कुनो कन्स्टिट्यूशन तिनि जरतै सिजागियाखो राज्यपाल जे मुसुकमानो संगै मानो एडिसी नि बिसिंगो फातानि बरकनो संगै मानो होनाय सिजाकरै एडिसी नि बिसिंगो संगै मानो राज्यपाल हस्तक्षेप खाइ मानो फियाबाबो पब्लिक कन्सर्न पब्लिक डिमांड पब्लिक बाय कक सालागिसि मांगनाय इनका आरो जों स्राय स्राय के नुकजाखा जे एडिसी नि जे मीनिंग तंमानि आबसि मीनिंगलेस इनका आ जागाव जों काहाम के नुगार इंडिजिनस राइट नो टोटली वायलेशन खाइजाखा ओंखाय तिनि जरातै तिप्रा हा बाय इंडिया हा 70 इयर्स संखा तिप्रा बाय इंडिया मार्च खाइमानि फियाबा जों नुखा ओ तिप्रा हावो तिप्रा हानि तिप्रा सारुंनि राइट्स नो ताक जरातै इंडिया गवर्नमेंट बा तिप्रा गवर्नमेंट कायसा फानो सिंगल कायसा डिमांड फानो बरक ताहनाय रेस्पेक्ट रयाखो ते इम्प्लीमेंट खायाखो इनका अब हाइकेने कंटिन्यूअसली 70 इयर्स ओ हानि बसारो जे जागाव 1949 नो 1947 नो 93% तंमानि तिनि माइनॉरिटी बसो सफाइका 20% नि बिलो 19% नि सफाइका इनका जों ताबक नुखा ओ त्रिपुरा हानि टोटल पॉपुलेशन 45 लाख नि एबाबो किन्तु सिनि बरक बुसंनाय ओ हानि नेटिव पीपल होजांनाय सोय इंडिजिनस पीपल होजांनाय बसंनाय तिनि बसं काहाम के साइमानो 8 लाख नि बिसि गोबां इंया सोय ओ हानि बसारो इनका संगमना नुखा और नियो फुल तिप्रा हानि नेटिव पीपल रंगनि जे पॉलिटिकल राइट्स इकोनॉमिक राइट्स सोशल राइट्स एवरीथिंग राइट्स बरक controlled by occupied by illegal immigrants illegal intruders from Bangladesh इनका अबनो न जों टीपीएफ 2014 नि सिमि आसै जों साखा ओ हासिनि हा अंखाय सिनि मान बान्टा सिनि ऑडिट कार्ड सिमा नाय इनका इंडिया नि कोनो स्टेट न करै इंडियन कॉन्स्टिट्यूशन कोनो जगह न करै इलीगल इंट्रूडर्स बाय इलीगल फॉरेनर्स जे इंडिया कॉन्स्टिट्यूशन एंटरटेन खाइ दंमानि कोनो स्टेट जों नुगिया इंडिया वो 36 स्टेट जों नुखा एवरी स्टेट नो रन खाइगो स्टेट पीपल बट तिप्रा वो जों 70 इयर्स नुखा स्टेट नो रन खाइगो आउटसाइडर इनका आरोनि बिसिङो सेताबले एडिसी को पर्यन्त से हाइनो एडिसी नि बरक यागै ओतिप्रा हास्तेनि बुकुं बारा बा हानि बसा यागै फाटानि बरक न संगै रका 6 मान नि बाङै अब 6 मान नि बाङै कतर सिकन कोग्या आनि अधिकार न 6 सेकेन्ड नि बाङै फनो केबु नानानि अधिकार करै जों आबनो रनानि जों गसेगै मान्या अब सि कतर को आबनि बागैनो जों तिनि गवर्नर न साखा नों ओ जागाव फाटानि बरक न संखा सिनिया बरक न संखा और हानि थैबाय माता नबर बेंबा सिनिया बरंनो संगो इने एडिशनल तम डेवलपमेंट खायनि नाय ना एडिशनल टेबो दे तम हसनाय डिप्राइव खायनि नाय जों नायगो ओ एडिसी तिनि जदिनो तुमंनो तिनि पेंडेमिक यागै इलेक्शन खांखे पब्लिक जे हमजक मानि आबनो तिनि एडमिनिस्ट्रेटर फाइखामो तिनि एडमिनिस्ट्रेशन रूल खाइखामो ओंखाय पब्लिक नि कन्सर्न डेमोक्रेटिक सलिगोन खांखे गवर्नर बनि जेनि साइसुं बाय गवर्नमेंट नि कन्सर्न सिमी बाय और डेमोक्रेटिक सिस्टम चलेगै माया अब खांखे कैसे इलीगल अब कैसे क्राइम कैसे इंडिजिनस पीपल नि राइट्स नो वायलेशन खाइमानि अब कैसे ह्यूमन राइट्स वायलेशन एक ह्यूमन राइट्स वायलेशन इंडिजिनस राइट वायलेशन जों कोनो बाबे गसिन्यानि कग्या आबनि बागने जों साखा ओ एडिसी ओ ताबो जों नुखा जे गोबां को बरंनो सिनि एडिसी एन्टायर एरिया नि बिसिङो सिनि बरक रक गोबां को टंकुगु ते लैंड बेहायनो 70% एबाब न एडिसी नि अंडर कंट्रोल खाइजागै तंगो फियाबा और जागा मंसानो पावर करै मंसानो आर जागा को डेवलपमेंट करै तामनि बागै एडिसी गवर्नमेंट जे आसक सागै थांनाय बरंनि बकुनो इनिशिएटिव करै टिप्रा सरकार बकुनो इनिशिएटिव करै इंडिया गवर्नमेंट इनिशिएटिव करै आबनो साम काहाम तांनानि बागै तिनि जरातै कुनो काहाम लीडर जों नुगियाखो फायाखो आबनि बागै न तिनि जरातै फातानि बरकबो और टिप्रा हानि बरक रक सागै बनाराया सागबो सुक जायानि बागै फातानि बरक न संगै थांलाय मानि लय आबनि बागै टिपीएफ 2014 को बासगै साइका ओ हानि बसा 70 इयर्स सुक ग्यां खना
सुग्या फनांग जाखना सुग्या बेर जाखना किन्तु ताबक सुगनै बसाजाक टिपिया बसाजाक सुगनै बसाजाक तै जों अर नुखा स्राय स्रायकै टिपिया बासाय फैमानि उलो अ हानि बुबाग्रा प्रदुत किशोर मानिक बाहादुर बो हाथै दफाना हामजागै बोनि पार्टी न याकगै दफाना सार्भाइव दफानि सर्भिस खायनानि बगै बा फुल स्विम लिबो सामखाय दं हाथै दफानि बगै इनके अ हानि बाग्रा तिनि हानि बुसारि हानि नखफां तिनि बासागै अ हा दफानो मथांनानि सर्भिस खायनानि हनै बो बासाय दंफ्रो जों बनो चिनि दफानि सामं तांनानि रनाय दे रुया गोबां मा बरक प्रश्न खायो एडिसि सिकनसा एडिसि का पावर करे आरो बुवाग्रा न तामनि अम ताहनाय प्रस्ताव रो आबलासिमा संसा जारा अमते हाय कक सानाय रंनो आं सोङो एडिसिनो नि जदि सिकन जाखां खांके एडिसिनो तै तामनि डिमान्ड खायखा बरक रो तामनि आन्दोलन खायखा एडिसिनो तै बाक्सा टिप्रालेन सांगो एडिसिनो तै बाक्सा मोर पावर सांगो एडिसिनो तै बाक्सा अटोनोमस डिस्ट्रिक्ट टेरिटोरियल काउन्सिल सांगो तांगै सा नों आरो नियो एडिसियो तामो तंगमानि बागै सान आरो नुगो अरन सिनि बरकनि गोबां संखा आरो तंगो ते लेन्ड आरो गोबां कक तंगो आबनो प्रोटेक्शन खायनानि बागै निरक सान इनके काहाम कक नों ऑल टिप्रा प्रोटेक्शन नि सामालिया एडिसि एरिया नि सिमि प्रोटेक्शन साका आबनि प्रोटेक्शन नारकसिदि एडिसि सानाय रक्तिनि प्रोटेक्शन खायनानि बागै आगो फायसिदि तांगै फायमिया आं नानायबो केबो हराया बनो रदिबो केबो हमाया सिनि बरनो रखे हामता साब सिनि बरनो नाय सिनि बरनो राज्यपाल सुगमानि नुकजानि बागैनो स्टेट गवर्नमेंट सिनि बरनो मकल खुयानि बागैनो बुइनि बरनो ररो गारो निगो नि कक सदनि करिखा टीपीएफ सिगो अनि बतंगो जों बमांगो प्रपोजल लयमानो बुबाग्रा अहानो फुल ड्राइव खायनानि बनि ऑडी कार्ड तंगो ते बनि ऑडी कार्ड नो जों तबुइ फायनाय आबनि बागैनो अमनो पहिला याप्रि अबसर ऑडी नॉट ओनली एडीसी एंड जनरल एवरी सामनो बोट न सिनी ऑडी कार्ड सिनी राइट्स आबाबा जों ऑलरेडी गवर्नर साका 2 टाइम्स गवर्नर राष्ट्रपति प्रेसिडेंट नै कक सालाय दंगो बो साकाबनो तै जों दाइतिने बेलायखेने सिनसियरलि आलोचना खायनाय जों साकानि रक दाइति खाय आं खांखांकै जों मुभमेन्ट न खानाय हाहायनो जों थां 16 तारिख सॉरी 13 तारिख जों मेमोरेन्डम सबमिट खायमिखा प्राइम प्रेसिडेंट रहका प्राइम मिनिस्टर होम मिनिस्टर जतरो जों बेबागनो मेमोरेन्डम रिमाइंडर लेटर हरजा जों ऑलरेडी साजा एंखा ताक जरतै किन्तु आबनि इमप्लिमेंट बा एक्शन नाजागमानि करिनि बागै जों मुभमेन्ट न खागो इ डिमान्ड आबनो बरक रेस्पेक्ट खायथों कारण ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल और ताबक पेंडेमिक नि बांसि बुट नामाया किन्तु ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल न काहाम क्लाय स्मूथली रान खायनानि बागै अ हानि नेटिव पीपल नि ऑडी कार्ड नेटिव पीपल नो सिम मारनाय आबनि बागैनो जों जतदिन ना पर्यन्त सिनि अ एडिसि नि हाफांनि एडिसि नि जे एडमिनिस्ट्रेटिव पावर नो सिनि बरक ते सिनि डिमान्ड खांखांकै बुबाग्रानो रया साक जरातै सिनि जबा चले नाय आबनो तिनि